नंगौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा दोलोनि जोलुर बादायनाय आरो 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायनाय दिनैनिफ्राय जों जागायदों। हौवासाफोरनि बादायनाया देग्लाय बोसोरजों 16 बोसोर हाबबाय। बे 16थि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाय नैबे रौता गेरुवानि नैबे फोथारावहाय हायनारि फोथार गेलेग्रा फोथारावहाय दिनै जागायजेनबाय। थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो माखासे जोंनि टीमफोरनि बा दखरा आफादफोरनि सुबिदा जानाय बायदि आरो जिहेतु जोङो खोब खम समय मोनो 10-12 दिननि गेजेराव जों बे जोलुर बादायलायनायखौ फोजोबो। बे खम समयनि गेजेराव फोजोबनांगौखौ नोजोर बोनानै जों मोननै जनाव होबोबाय थानाय जादों आरो देग्लायबो बे मोननै जनाव जों थिग खालामदों। दिनै माने गिबि जोङो जागायबाय रौता नैबे हायनारि फोथारावहाय आरो नैथि जन जोङो गाबोन जागायगोन। बियो पानेरि दखरानि सिङाव थानाय सोमलिगुरि गामि गेलेग्रा फोथारावहाय गाबोननिफ्राय बेखौ जागायगोन। देग्लाय खोब जों गोजोननायबो मोनदों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो मोनथिहोनो मोननानै जे थांनाय बोसोर जोङो गिबिसिन हिन्जावसाफोरनि जि जोलुर बादायनाय बेखौ जों होजेनदोंमोन। जिहेतु हौवासाफोरनिखौ आन्डार 13खौनो जों होबोबाय थादों, बे हिसाबै हिन्जावसाफोरनिखौबो आन्डार 13खौनो जों एसे ट्रायल हिसाबै होनाय जादोंमोन। नाथाय जों माखासे उसुबिदाफोरखौ जों नुबाय आरो टीमाबो खोब नांगौ बायदि ओंखाराखिसै आरो आन्डार 13नि जिथु हिन्जावसाफोर बिथांमोननि जिथु फुटबल गेलेनायनि जि पटेन्सियेल बेयो जथेस्थखिनि खम जायो। बेफोर गासैखौ नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बयनिख्रुइबो देरसिन फरम डेलिगेटआवबो बेखौ प्लेस खालामदों आरो डेलिगेटनि गेजेरजों मोनसे जोङो थिरांथा लानायनि गेजेरजों देग्लाय बोसोरनिफ्राय आन्डार 13 नंला आन्डार 15 हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय बेखौ थिग खालामनाय जादों आरो बेखौ जोङो देग्लाय दासिमहालागै मोनबा टीमा रेडि जानानै दङ आरो बे 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जि गेलेनाय बेखौबो नुनो मोनगोन। दा दिनै जोङो दिनैनिफ्राय जागायनानै फ्राय 30 तारिख जुलाइआव जों बेखौ फोजोबहैनो थाखाय सार्ट बानायनाय जादों। गासैबो जुदि थिके थाके थायोब्ला बेबायदियैनो खारगोन। माखासे ओनसोलनि मोनसे माखासे इनफ्लुयेन्सफोरखौ एसे नोजोर बोनानै मोननैबो जनाव मोननैबो ग्राउन्डआव जिहेतु माखासे इनफ्लुयेन्स खोलैलांनायनि जोंहा मोनसे थांखि थाबाय। जोलुर गेलेहोनायल' नङा खिन्थु बेजों लोगोसे जिहेतु ओनसोलाव माखासे मानि इनफ्लुयेन्सजों खोलैलांनाय बे मोनसे थांखि जिहेतु जोंहा दङ आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि इयुथ्सफोरखौ गेलेनाय दिगाव इन्सपायार खालामनायनि जिहेतु जोंहा थांखि दङ आरो बेजोंबो जिउ राहा दाहोलांनायनि जि थांखि दङ बेफोरखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो नैबे रौता जनावहाय जोङो दिनै जिहेतु जागायबाय बेयावहाय जोङो हिन्जावसाफोरनि फाइनालखौ फैगौ 29 तारिख जुलाइआव जों होनो थाखाय थिग खालामदों आरो हौवासाफोरनि आन्डार 13 जे बयसफोरनि बिनि फाइनाला पानेरि जनाव बा पानेरियावहाय जागोन। बेयो 30 तारिखआवहाय जों बेखौ फाइनाल गेमखौ होनो थाखाय थिग खालामनाय जादों। देग्लाय बोसोराव सरासनस्रायै जोङो फ्राय 22टा दखरा आफादफोरखौ मोनबोबाय थानाय जादोंमोन। फ्राय 6-7 बोसोरसो जाबाय खिन्थु देग्लाय बोसोराव मोनसे दखरा आफादा प्लेयार बुथुमनो हायैयाव जोङो देग्लाय 21टाल' हौवासाफोरनि टीमा देग्लाय बाहागो लादों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन थांनाय बोसोरफोराव जेरै रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होबोबाय थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो मोननैबो जनाव नैबे रौता जन आरो पानेरि जन बे मोननैबो जनाव जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय बयबो जाहाथे हेफाजाब होयो नायनो थाङो मददथि होयो आं बेखौ खावलायगोन। नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफोरनि हेफाजाब मददखौ जों नैबे 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय आरो 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनाय बेवहाय जोङो मददथिखौ नागिरनानै बेखिनिखौनो आं फोरमायदों। बे जोलुर बादायलायनायनि जे होनायनि गेजेरजों माबायदि गेलेगिरि सोरजिनो हादों मा फोरमायदों? जों खोब माने गोग्गानायजों बुंनो हायो जे दिनैनि तारिखाव जुदि उदालगुरिनि मोनसे सिनारिय'खौ जुदि नायोब्ला
गोबांथार क्लाब दङ उदालगुरियाव बे माने इन्डिभिजुवेल क्लाबबो दङ सानै साथाम ज' लोगो नांनानै माने खुलिनाय क्लाब दङ आरो गामि हिसाबै माखासे क्लाब दङ दा बेफोर क्लाबाव जुदि गेलेगिरि हिसाबै दिनैनि तारिखाव नायनो थाङोब्ला फ्राय बयबो नैबे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ गेलेनानै थांनाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोनानो बेयावहाय माने फंबाय बिथांमोनानो बेयाव बाहागो लाहैदों आरो बिनि अनगायैबो गुबुन माने बायजोनि गुबुन जिल्लाफोरनि गुबुन माने क्लाबफोराव गेलेहैनाय गोबांथार जोंनि जिल्लानिफ्राय गेलेगिरिफोर दङ बेखौ जुदि नायनो थाङोब्ला माने जोंबो मालाबा शक जायो जे जोङो जेथिया लोगो मोनगोन होमब्लाना जोंखौ माथो होयो आदा सोरबा बुंगोन सार जों आन्डार 13 गेलेबोनो मोननाय नोंथांमोननि बेयाव आमुक बोसोनाव बेबायदि गोबां माबाफोरखौ बिथांमोना बुङो आरो जोंनि सिगाङाव सिकार लायो दा बेबायदि हिसाबै निस्सय नैबे आन्डार 13 फुटबलनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरनि जि माने फुटबलनि दिखाव केरियार दानाय दिखाव जों एसेब्लाबो गोहोम खोलैनो हादों बेखौ जों फोथायो आरो दिनैनि तारिखाव जों नुदों माने स्टेट एकाडेमि स्टेट फुटबल माने स्पर्ट्स एकाडेमि खर'हजायाव थानाय बेयावबो जोंनिफ्राय नैबे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट गेलेनायनि गेजेरजोंनो माने मिरुआव गेलेहैनानै बेयाव सेलेक्सन जानानै दिनै बेवहाय दा बे एकाडेमियाव कचिं लागासिनो दङ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जिथु एकाडेमि बे इउनाइटेड एकाडेमियाव दिनैसिम 3 दङ आरो गुबुन गुबुन बिदि एकाडेमिफोराव फ्राय बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ गेलेनायनि जरियते बिनि गेजेरजोंनो बिथांमोना मोनसे प्लेटफर्मखौ मोनदों बै एकाडेमिफोराव हाबहैनायनि दा बेबायदियै जुदि थांबाय थायोब्ला आरो निस्सय फैबाय थानाय समफोराव जोंहा माने जथेस्थ'खिनि स्कप दायो फैबाय थादों थांनाय समफोराव जोङो माने बहाबा अमानि बोरमानि जों गेलेदोंमोन फुटबल गेलेदों माने गामि लेभेलाव गेलेदों माने इन्टार भिलेज लेभेलाव गेलेदों आरो बै समाव जोंहा बेयाव नों ISL होननायबो जेबो गैया खुनु बेबायदि गिदिर क्लाबफोरा सेलेक्ट खालामना लांनो हानाय सुबिदा गैयामोन बै समाव जोङो खोब माने गेलेबाय दा दिनैनि तारिखाव खिन्थु जोंनि गेलेगिरिफ्रा जोङो जोंनि लाइमोनफोरखौ नुयो मबाइलजों बहाबा माने नों बाइक राइडिंलाबायनाय गेलेनाय दिखाव खोब इन्ट्रेस्ट गैयि बेखौ जों नुनो मोनदों दा खिन्थु थांनाय समनिख्रुइ दायोसो स्कपा खिन्थु बहुत बांदों दा बेनिखाय जों लाइमोनफोरखौ खावलायगोन नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे लाइमोनफ्रा फरायनायजों लोगोसे गुबुन गावनि जिखिनि इन्टारेस्ट बेखौ गावनि केरियार दालांनायजों लोगोसे गेलेनाय दिखावबो माथिंबा जायाब्ला माथिंब्ला एटलिस्ट नोंनि फरायनायथिं जुदि बहाबा एसे नांथाहैयोब्ला एटलिस्ट गेलेनायनि दिगजोंबो मोजां मोनसे केरियारखौ दालांनो हानाय बेखौ जाहाथे खालामनानै लायो आं बेखौ खावलायगोन कारन दिनैनि तारिखाव गोबांथार नेशनेल लेभेलनि क्लाबफोर खुलिबाय ISL जानाय लोगो लोगो गोबां स्कपफोरा दिनै फैदों दा बे स्कपखौ जों लानो नांगौ मणिपुर बायदिखौ जों नुयो इन्डियानि ISL जेसेबां टीम दङ मोनफ्रोमबो टीमाव 6-7 जन 8 जन गाहाम मणिपुरनि माने प्लेयारफ्रा दा दङ दा बेबायदि जों बर'फोरनियावबो जोलुर गेलेनायाव जोंहा मोनसे इनबर्न टेलेन्टेड जोंनियाव मोनसे पटेन्सियेल दङ बेखौ हारभेस्ट खालामनो नांगौ आरो बे स्कपखौ लानांगौ